2025 मायथाइनि 22 एप्रिला भारत हादोरनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गोबां दुखुनि सान जानानै थाबाय, मोनसे जारिमिन जानानै थाबाय। आसा खालामदों नोंथांमोना बयबो बे दिनखौ, बे समखौ, बे खालारखौ मोनथिदों। आरो जुदि सोरबा दासिमबो मोनथियालाबानो दङब्ला बै सानाव मा जादोंमोन नोंथांमोननो दिनै आङो डिटेल्सै जाखिनि हायो, जाखिनि नलेजखौ मोनदों, इनफरमेशनखौ मोनदों, नोंथांमोननो आङो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायलांगोन। आरो आंनि बे ख्रिस्टियान चेनेलावबो बे रादाबखौ लानानै फैनायनि जाहोना मा बेखौ नोंथांमोननो आङो जोबनाय फारसे खोन्थाहैगोन। सनजाग्रा प्रियफोर, दिनै गोबां दुखुनि बाथ्राखौ नोंथांमोन लानानै फैदों, जेराव काश्मीराव, जम्मु काश्मीराव 2025 बे बोहैबाय थानाय बोसोरनि नैबे सोलिबाय थानाय एप्रिल दाननि 22 खालार खालि माखासे गाज्रि सुबुंफोर, टेररिस्ट, जायखौ उग्रपन्थी होननानै जोङो बुङो, बिथांमोना फैनानै जम्मु आरो काश्मीराव मोनसे जायगायाव गासै 26 जन बेक्तिखौ गावथारदोंमोन। अनजाग्रा प्रियफोर, बे रादाबखौ दिनै नोंथांमोननो लानानै फैदों। आरो जायफोरा बै दिनाव गावथारजादोंमोन, गासै 26 जन सुबुंफोर, बे 26 जन सुबुंफोरा बबेनिमोन, बहामोन, सोरमोन, बिथांमोनखौबो नोंथांमोननो आङो डिटेल्सै खोन्थानानै हैगोन। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायनो बावनो नाङा, बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। आरो लोगोसेयैनो सोरबा जुदि चेनेलाव दिनै गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, आरो मोनसे लाइक होनानै गालांगोन, आरो भिडिअखौ हायोब्ला शेयार खालामगोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, नोंथांमोना माब्लाबा सुइजारलेण्डनि बाथ्राखौ खोनाबायना, एबा सुइजारलेण्ड होननाय हादरनि बाथ्राखौ खोनाबायना? आसा खालामदों बयबो खोनादों। सुइजारलेण्डआ जाहैबाय बुहुमनि गेजेराव मोनसे बेबायदि समायना हादोर, मोनसे समायना जायगा, जेराव गोबां मानसिफोरा बे हादोराव दावबायनो थाखाय थाङो, नायनो थाखाय थाङो, मानोना समायना। थिग बेबायदिनो मिनि सुइजारलेण्ड होननानै मुं मोननाय काश्मीरनि सिङाव थानाय पाहालगाम होननाय मोनसे जायगा दङ। बे पाहालगाम होननाय मोनसे जायगायाव बेबायदि सुइजारलेण्ड बायदि मिनि सुइजारलेण्ड होननानै जायखौ बुंदों, गोबां समायना जायगा। आरो बे जाहैबाय जम्मु काश्मीरनि सिङाव दङ, आरो अनन्तनाग डिस्ट्रिक्ट होननायावहाय बे जायगाया दङ, पाहालगाम होननाय जायगाया। दा बे पाहालगाम होननाय जायगायाव गोबां मानसिफोरा बे 22 एप्रिलाव सहैदोंमोन, जेराव बै मिनि सुइजारलेण्डखौ नायनो थाखाय, फिसा सुइजारलेण्डखौ नायनो थाखाय गाव गावनि फेमिलिफोरखौ लानानै दंहैयोमोन, गाव गावनि फेमिलिफोरखौ लानानै थांदोंमोन, आरो बै जायगाफोरखौ नायनो, बिनि समायनायखौ नायनो थाखाय सहैदोंमोन। बे समा बेलासिनि 2:50 जाबायमोन। बे समाव माखासे सुबुंफोरा बेबायदिनो जानो थाखाय दङमोन, बेबायदिनो माखासेफोरा बहाबा जिरायनानै दङमोन, बेबायदिनो माखासेफोरा ओरैनो बाथ्राफोर सावरायलायबाय थादोंमोन। थिग बे समावनो 4 सुबुङा आर्मिनि गाननाय ड्रेसजों 4 सुबुं फैबाय। बिसोरनि आखायाव हाथियार दङमोन। बिथांमोना गोख्रों गोदान आधुनिक जुगनि माखासे हाथियारफोरखौ हमनानै फैदों। आरो बिथांमोननि खर'आव हेलमेट दङ, आरो हेलमेटजों लोगोसेयैनो केमेराफोरा फिटिं दङ। आरो बै समाव बिथांमोना सोंदों, नोंनि मुङा मा मुं होननानै। आरो जेब्ला मुं खोन्थायाखै सोरबा, अब्लाबो बिथांमोना गले सोंदों, नोंथांमोननि मुङा मा मुं आरो मा टाइटेल, बेखौ सोंदों। आरो बै समाव जेब्लानो मुंखौ खोन्थादों, हिन्दु धोरोमनि जुदि मुं मोनदोंब्ला, टाइटेल मोनदोंब्ला, बै आर्मि ड्रेस गाननानै फैनाय सुबुंफोरा बेयावनो गावबाय मानसिफोरखौ, जायफोरा मुं खोन्थादों। आरो बै मुं खोन्थानायनि सिगाङावनो गोबां मानसिफोरखौ सोंदों, नामाज खालामनो थाखाय बुंदों। जि मुस्लिम धोरोमनि जि बिथांमोननि बुंनाय मोनसे सोदोब दङ, राव दङ, बै रावफोरखौ रिसाइट खालामनो होदों। जायफोरा बेखौ खालामनो हायाखै, बिथांमोनखौनो बिसोरो गावलांदों। बिथांमोनखौ नुनायाव आर्मि पुलिसफोर बायदि नुदों, नाथाय बिथांमोना आर्मि पुलिसफोर नङामोन। बिसोर जाहैबाय उग्रपन्थीमोन, टेररिस्टमोन। आरो बै टेररिस्टआ बैयाव उन्दै गिदिर रावखौबो नागाराखै। गावसिनि आखायाव जेसेबां फैदों बिसोर गासैखौबो नागारदों। आरो बेखिनियावनो सासे हौवाखौबो गावथारबाय। आरो हौवा गावथारनायखौ नुनाय लोगो लोगोनो बिसिया, हिन्जावा साखाथियाव फैनानै
बै उग्रपन्थीनि खाथियाव फैनानै बुंफैदों नोंसोर आंनि हौवाखौ गावथारबाय आंखौबो गावथारदो आंखौबो सिथारदो होननानै बै समाव बुंदों आरो बै समाव बै टेररिस्टफोरा उग्रपन्थीफोरा बुंफिनदों जोङो नोंखौ सिथारा नोंखौ गावथारा नोङो मदिनो खोन्थाहैदो नरेन्द्र मदिनो भारतनि जि प्राइम मिनिस्टार दङ प्राइम मिनिस्टार बे गासै जाथायफोरखौ बाथ्राफोरखौ खोन्थाहैदो होननानै बै आइजोखौ हगारदों। अनजाग्रा प्रियफोर एप्रिलनि 22 तारिखआव बेबायदि जम्मु काश्मीरनि आतनां डिस्ट्रिक्टनि पाहालगामाव बेबायदि जाथाय जानानै थांदोंमोन आरो बेयाव गासै 26 सुबुंफोरा थैबाय। बे 26 सुबुंफोरनि गेजेराव गासैबो आलादा आलादा रायजोफोरनि आरो बेयाव 2 फरेनार दङमोन। सासे दङमोन UAE हादरनि सासेया दङमोन नेपाल हादरनि आरो बिनि अनगायै बाखि 24 जि रुंसारि जालांबाय गावथार जाबाय बिथांमोना जोंनि हादरनिनो गुबुन गुबुन रायजोनिमोन। अनजारा प्रियफोर दायो बिथांमोनखौ नोंथांमोननो आङो मुं आरो रायजोफोरखौ बुंलांनानै होनो हास्थायदों। सुशील नाथियाल बिथाङा इन्दरनिफ्रायमोन। सायद आदिल हुसैन शाह पाहालगामनिनो बिथाङा सासे मुस्लिममोन मुस्लिमब्लाबो बिथांखौ टेररिस्टफोरा गावथारनानै गालांबाय। बेनि जाहोना जाहैबाय सायद आदिल हुसैना गोबां मानसिफोरखौ बैयाव रैखाथि होनो नागिरदोंमोन बासायनो नागिरदोंमोन आरो बै उग्रपन्थीफोरखौ हमथादोंमोन जे गावनो नाङा होननानै बिसोरनि खामानियाव दिगदार होनायखाय मुस्लिमब्लाबो उग्रपन्थीया सायद आदिल हुसैनखौ गावथारनानै गालांबाय मानोना बिथाङा जम्मु काश्मीरनिनो आरो जेराव जाथाय जादों बेनिनो मानसिमोन। 3थियाव दङ हेमत सुहास जोशी बिथाङा मुम्बाइनि बिनय नारवाल बिथाङा हारियानानि 5थियाव दङ अतुल श्रीकान्त मणि बिथाङा महाराष्ट्रनि 6थियाव दङ निराज आदवानी बिथाङा उत्तराखन्डनि 7थियाव दङ बितान अधिकारी कलकातानि 8थियाव दङ सुदीप निउपानी नेपालनि 9थियाव दङ शुभम दैभादी कानपुरनि 10थियाव दङ प्रशान्त कुमार सत्तावादी बालासर उड़िष्यानि 11थियाव दङ मनीष रंजन बेंगलनि 12आव दङ एन रामचंद्र केरेलानि 13आव दङ संजय लक्ष्मण लाली बिथाङा थानेनि 14आव दङ दिनेश अग्रवाल चंडीगढ़नि 15आव दङ समीर गुहा फ्रम कलकातानि 16 दिलीप दासाली बिथाङा मुम्बाइनि 17 जे सचन्द्र मौली विशाखापत्तनमनि 18 मधुसूदन समायसेट्टी बेंगलुरुनि 19 सन्तोष जगदा बिथाङा पुनेनि 20 मंजुनाथ राव कर्नाटका 21 कास्तुबा गतोभ्य पुनेनि 22 भारत भूषण बेंगलुरु 23 सुमित परमार गुजरातनि 24 यतेश परमार गुजरात 25 तागे हाइलिं अरुणाचल प्रदेश 26 शैलाश भाई एच हिमात भाई कालाथा गुजरातनि। अनजाग्रा प्रियफोर आरो बिनि अनगायैबो गोबां मानसिफोरा 20निबो गोबां मानसिफोरा दिनै हस्पिटालाव थानो गोनां जादों। गासै 26 सुबुंफोरा थैबाय गावथारजाबाय बेखौ जोङो रादाबनि गेजेराव मोननो हादों मोनथिनो मोनदों। अनजाग्रा प्रियफोर दिनै गोबां दुखु नांथावना बेबायदि जाथाय जाना थांबाय। बे जाहैबाय धोरोमनि दावहा होननानै बुंनांगोन धोरोमनि दावहा जेराव मुस्लिम उग्रपन्थीफोरमोन मुस्लिम उग्रपन्थी जायफोरा हिन्दुनि मुं खोनाबाय हिन्दु होननानै बुंबाय जायफोरा मुस्लिम धोरोमनि जिथु बुंनाय दङमोन ला इल्ला ला होननाय बेबायदि मोनसे बुंनाय बिथांमोनहा दङ बेबायदि मोनसे आरज होननानै बुंनांगोन बेखौ जायफ्रा बुंनो रोङासै बिथांमोनखौनो बिसोरो गावथारदों। येस बिथांमोनखौनो गावथारदों। बे जाहैबाय मोनसे धोरोमनि खामानि धोरोमनि दावहा होननानै बुंनो नांगोन। नाथाय रावनिबो धोरोमा बेबायदि फोरोङाखै अब्लाबो बिथांमोना धोरोमनि मुङै बे खामानिखौ मावनानै थांबाय। अनजाग्रा प्रियफोर दिनै आङो नोंथांमोननो बे भिडिअखौ लाबोनायनि जाहोना जाहैबाय इसोरनि बोसोना जोंखौ बेबायदि बुंदों खोनासंगोन। रमारि 12:15 सिरि रंजानायफोरजों नोंसोरो रंजाफा आरो दुखु जानायफोरजों दुखु खालामफा। इसोरा दिनै जोंखौ माखौ बुंदों दुखु जानायफोरजों लोगोसे दुखु जाफा जायफोरा रंजादों बिथांमोनजों रंजाफा। दिनै हादर नाङैनो दुखु जादों। येस जेराव 22 एप्रिलनि जाथायखौ लानानै जेराव काश्मीराव इनाय अनागारि थाबायनो थांनाय मानसिफोरखौ 26 जन सुबुंफोरखौ गावथारबाय। गोबां रायजोनि गोबां हादोरफोरनि मानसिफोरमोन बिथांमोनखौ इनाय अनागारियै गावथारबाय। बिथांमोना सानाखैमोन जे बेयाव बेरायनो थांनायाव माबा मोनसे सोलोंनो थांनायाव माबा मोनसे नायनो थांनायाव दान्दिसे समनि रंजानो थांनायाव बिथांमोना जे जिउ खोमानो गोनां जागोन बे बाथ्राखौ सानाखैमोन। सिमाङावबो मोनफेराखैमोन बिथांमोना।
नाथाय बेबायदि जाथाया जानानै थांबाय दा बेवहाय हादर नाङैनो दुखु जादों दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर जोंबो बेबायदि दुखुनि समाव जोंबो दुखु जाफानांगोन रमारि 12:12 जोंखौ फोरोंदों आरो दुखु जानायफोरजों दुखु खालामफा होननानै दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर जोंबो दुखु खालामफानि आरो जोंनि दुखुआ बेनो जागोन आरजनि गेजेरजों जोङो सहाय होनो अनजाग्रा प्रियफोर जाय नखरफोरहा बेबायदि सुबुंफोरा गोमालांबाय बिथांमोननि नखरनि थाखाय आरो जाय बिथांफोरा बेबायदि खामानिखौ मावबाय बिथांमोनखौ इसोरा मा साजा होगोन इसोरनि आखायाव दङसै हादोरनि आयेन बायदि माबायदि खामानिखौ मावगोन माबायदि नागिरगोन माबायदि बिथांमोनखौ तदन्त खालामगोन माबायदि हमनो नागिरगोन बे हादोरनि आयेन बायदि जासिगोन हादोरनि गेदेर गोलावफोरा बेखौ सानगासिनो दङ सानबिजिरगासिनो दङ आरो बिथांमोना बे खामानिखौ मावगोन नाथाय जोंनि खामानियानो जाहैबाय अनजाग्रा प्रियफोर बिथांमोननि थाखाय आरज खालामदो जायफोरा खामानिखौ मावबाय बिथांमोननि थाखायबो बिथांमोना जेन सानसे जिसु ख्रिस्टखौ सिनाय मोनो बेबायदि गाज्रि खामानिनिफ्राय गावखौ पश्चाताप खालामनो हायो आरो जि जाथाया जाना थांबाय जायफोरहा गावथार जाबाय बिथांमोननि नखरनि थाखाय आरज खालामदो आसा खालामदों सोरबाया जुदि बेफोर गासै जाथायफोरखौ मोनथियाखैमोनब्ला दिनैनि भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो मोननो हाबाय आरो नोंथाङा डिटेल्सखौ मोनबावनो हास्थायदोंब्ला नोंथाङा नेशनेल लेभेलनि रादाबफोरखौ नायगोन नोंथांमोना दासान्दि बेनो रादाबा सोलिगासिनो दङ नोंथाङा मोननो हागोन देवब्ला प्रियफोर दिनैनि रादाबखौ बेसेबां दोनथ'नो हास्थायदों आसा खालामदों साफ्रोमबो बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों माबा मोनसेखौ बाथ्राखौ सोलोंनो हादों एबा मोनदों देवब्ला इयुनाव गोदान भिडिअ लाबोगोन दिनैनि थाखाय बेसेनोसै थेंक इउ